Hello friends, welcome to my channel. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मानि सायाव फोरमायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदो लोगो नोंथांमोन आरो आगदाथिंनो थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होदो लोगो नोंथांमोन दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव मा ड्रिम्सनि सोमोन्दै फोरमायनो सानदों नङा होमबा लोगोफोर गिबियावनो नों मा बुहुमाव मा सोलिदों नों बुजिनानै लाग्रोनांगोन लोगोफोर आं गावनि लाइफखौ माने दानायनि सोमोन्दैसो फोरमायनो सानदों लोगोफोर आं बेलेग बादै जेबो फोरमायनो सानाखै ओरैबायदि जानांगोन नोङो माने फ्रेन्ड्स नोंनि लोगो इन्टारेस्टेड नोंनि असे लोगोजों नों एनिमिस नों एगेन्स्ट जानो मोननाय नङा लोगो नोंथांमोन आरो रिलेटिभ नोंनि जाथिगुमाजों नों एनिमिस नों एगेन्स्ट जानो मोननाय नङा लोगो नोंथांमोन आरो मा नाइबर नोंनि खाथि खालानि मानसिजों नों एनिमिस नों एगेन्स्ट जानो मोननाय नङा लोगो नोंथांमोन नोङो जेरावखि थाङा जेरावखि थाया मा ट्रेनजोंनो थां बा बासजोंनो थां मा एर'प्लेनजोंनो थां बा नों मा स्ट्रं जात मिट खालामनांगोन लोगो नोंथांमोन आरो ओरैबायदि जानांगोन नोङो मा आदैया अहाय थाङोबा मादैया अहाय थाङोबा आनैया अहाय थाङोबा आमाया अहाय थाङो मा सारा अहाय थाङो बेफोरबायदि मा रिलेसन लानो रोंनांगोन लोगो नोंथांमोन रिलेसन लानानै मा रायलायनांगोन लोगो नोंथांमोन अब्लासो नोंनि ड्रिम्स नोंनि गिदिर थांखि लानाया जाफुंगोन लोगो नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मा भेरि नेसेसारि जोबोद गोनांथार मोनसे टपिक नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो जाहाथे नोंथांमोननि थुलुंगानाय बा नोंथांमोननि अननायाव आं एसे दावगालांनो हाथों लोगो नोंथांमोन आरो हागौमानि शेयार खालाम लोगो नोंथांमोन आरो आगदाथिंनो थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव लोगो नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ आरोबाव थाबैनो लोगो मोनगोन लोगो नोंथांमोन खुलुमबाय लोगोफोर